लांमारसिगोन नामा बेलाय मालायसो समायदो लानोसै दैखोनो मा होनदो बिदाय दायखौदों दे त'नि मोनसे भिडिअ बहुत माने इमोसनेल जानो थांगासिनो माने दिनैनि आंनि बाइकखौ माने फाननोसै आरो आं माने 225 आंनि सना हायो माने बाइक होनखो फिक्स जायाखै खिन्थु नायनो माने लिंहरदों माने फिक्स टाइपआनो बुंनांसिगोन माने एसे 5,000सोनि डिफारेन्सआव एसे नांगासिनो आरो माबाया फैसाया थ' बेखौ आंबो एराखै बेबो होआखै बेबायदि जागासिनो खिन्थु आं सिंनिफ्राय बोरैबा सना दे जियानो जाया मोनो फानाबाबो होमबाबो मोजाङै मेम'रिस दे आंनि सनाया 220 बाइक बेसां बेराय बिदि आङो नाथुला पास सेला पास टावां राइड सिक्किम राइड शिलंआव खेबनै क'क्राझाराव सानथ्र' हायो बिनिफ्राय आरो अल माने आसामखौनो माने बेरायफ्रामनाय जादों आरो ना टटेल 45,000 किल'मिटार आं सालायबाय बे बाइकजों थ' 45,000आव माबा मोनसे माने अल फिलिंसजों माबा मोनसे एटाच जायो आरो बाइकआ बेसांखि माने जियानो बाइकआ जाया मानो आंनि माने खस्थ'जों फुरा बेसां खस्थ'जों बायनाय गारि ना बेनिखे बोरैबा नांदों आरो ना टटेल बे गारियाव टटेल 3 लाखसो इनभेस्ट जाबाय माने फाइनेन्सजों लाबोदों अल पेट्रलजों लाबोदों सार्भिसिं लाबोदों 3 लाख 3.5 लाखसो माने आंहा पकेटनिफ्राय खरस जाबाय आरो बेयाव गासै मिलायनानै 3 बोसोरनि गेजेराव आरो बाराबा थांनानै दै बेलेग आरो बहुत खरस थायो गारियाव थ' जियानो जायामोन आं ओंखारलांसै इसोर भगवान लास्ट राइडबो जानो हागौ दाम मिलायाबानो जाला आरो ओइ ह दाम मिलायबानो जाबाय दाम मिलायाबानो जाला आं बोरैबा नांदोंलै गोसोखौ एकदम फानना बादों आं बिकासिंनिफ्रायनो बोरैबा माने फाननो बिराद बादा आरो मा खालामगोन दा फानगोन ना फाना कनफिउस फुल कनफिउस माने बिदि जायोथाय फाननो लुगैयो टाइम बिराद बाइक सालायनो लुगैयो आरो दा माने बिदि जाखो अगलफोर नै दायो सहैबाय गरायसर आरो ना सहैनोसै आरो ना ओमफ्राय दायो जों फार्स्ट थांगोन गुवाहाटियाव थ' गुवाहाटियाव मोनसे डिलाराव देखायनोसै ओमफ्राय सानैसो आरो मानसिफोर नायनो फैगोन ना थ' गासैखौबो देखायलांगासिनो दे थ' नै गारिखौ बिराद माबा खालामनो लास्ट बिदायनि मा खालामो दा गारिखौ क्या करेगा गाबनो ओंखारदो ओमफ्रायलाय फानला होमबा गाबनो लाइफआव एसेयाव आपग्रेड नांगोन ना बेनिखाय आं फाननो लुगैयो खिन्थु फाननो बिराद बादों आं गोसोनिफ्राय आरो ना थ' मा जायो दायो नायनोसै आरो ना प्राइस मिलायबानो जासिगोन बाथ्राया प्राइस मिलायबानो उनाव फैफिनसिगोन आरो मा होनदो बिदाय दायखौदों दे ओमफ्राय गाबनो ओंखारदो आंहाबो गाबनो ओंखारदों जा आंबो गाबनो ओंखारदों मा जागोनबा गासिबो गाबनो ओंखारदोंबा माबा मोनसे बहुत बेरायनायखाय माबा मोनसे एटाच जाबाय आरो ना एकदम बोरैबा बिदाय होनाय फिसाजो बिदाय होनाय बायदि नांबाय आरो दे जियानो जायामोन ना मोनसे आपग्रेडनि थाखाय खालामनाय जादों बेखौ आपग्रेडनि थाखाय दे दा जों आवगायलांसै ना गुवाहाटिसिम लेट्स गो लोगोफोर नै सफैबाय बाजै हटेल बाजै गुवाहाटियाव फैबा आरो बाजै हटेलाव हाबा बे जानो हाखाया आरो ना जाहैनोसै बेयावनो माने जोङो गुवाहाटि मोननै सिगाङावनो जाहैनोसै आरो ना जाग्रोनोसै मानोना जोंनिया सम जाखाबाय दायो बाजिगासिनो 12ता थांनानैथ' जोंहाबो खामानि जागोन ना बेनिखायनो दानो जाना लाग्रोनोसै आरो थु मा होनदो এটা जाबाय ओमफ्राय नै आथिङा एकदम मैलाखा हाब्रु गोजागासिनोबो सानैनियाबो हनै जानोसै जादो अमायानोसै जोंनिया लोगोफोर नै दायो जों जाखांबाय ओमफ्राय नै बाइकनि अबस्थाखौ नाय बे बाइकखौ माने फाननो थांगासिनो आरो ना ओरैबायदि मैलानि माने बिनि सिगाङावनो माने गुवाहाटियाव कनस्ट्राक्सन बहुत सोलिदों ना ओइखिनाव थ' बेयाव अखा हानायखाय बहुत हाब्रु जाबाय माने थ' बेयावनो बिदि जानानै जोङो थ' दायो जोङो फिनायनि सिगाङावनो बाइकखौ सुनोसै कार वाशिं एबा बाइक वाशिं नागिरनोसै गारि सुसिगोन
लोगोफोर नै सहैबाय याह' मटर्स थ' नायनोसै मोना आंनि बाइकखौ नङा होमबा थ' नै एसां निउ बाइक आंनिया फाननो बादोलै थ' नायनोसै प्राइस मिलायबा गालांसिगोन बे ट्राकखौ बेयावनो थ' नै सिङाव हाबैनोसै थ' लोगोफोर नाय नै स्टकफोरा आयौ बाइकनि मेला बाइकनि मेला ना आयौ मासि थ' नै जोंनि गारिया VS6 VS4 मिक्सनो आयौ कनफिउज जागोनलै बेयाव फैबा एसां बुरजा स्टक होना सानाखैमोन आं बोरै एहे वाव थ' नै बोरै आंनि बाइक सनामानाव गोजाखौ लाया मोनसे कालार मोनसे पसन्द जायो आं एसे नैबे आरो माबा आरोना नैबे मा होनो ग्रेया बेस्ट आंनि थाखाय थ' नायनोसै र' मोजाङै रायज्लायनोसै बिनिफ्राय फिक्स जाबा नोंथांमोन देखायनोसै आसुरित दे बाइकनि कालेक्सना नै कालारफोर फुल कम्पिउटार नै जेरै हिमालयान VS4 VS6 ओमफ्राय नै आंनिखौबो एसे लानो गोसो 390 एडभेन्चार्स देखो माने पावार वाइज नैबे बेस्ट आरोना नुदो मानसिखौ जखा मोना सौवाखै नोङो गोजौ बुद्दुर नांखारो लानोसै नोंनिसो गोसो लायोबालाय लोगोफोर नायगासिनो 390 एडभेन्चार्स नाय नै मिटारफोरखौ नाय माने माबा मोनसे लाक्जारि आरोना निफ्राय बाइकआ माने हिमालयानफ्रा एसे माने माबा नांगौ निफोरनि रुजुनायाव एसे माबा आरोना बे प्राइसआबो निफ्राय हाइ जाखायो खमसे खम नैबे 2 लाखनि बारा जागोन गोजौआ 2 लाख 2.5 लाखसिम जाखागोन नैबे प्राइसआ बिराद गोजौखा आयौ लांमारसिगोन नामा नोंलाय लांसैखौनो बोरै हाजिरा बोरै bisa नायबाय आरोना खिन्थु दामा एसे बारा बे बेसेबां मडेलमोन माने बेसेबांनिमोन बियो बेसेबांनिमोन 21 मडेल 35,000 फैगोन समायदो लानोसै दैखौनो पारफेक्ट हिमालयान पारफेक्ट सस्पेनसनानो बेस्ट आरोना माने हिमालयान माने मा हलावलि सलायनो नङा होमबा थ' बेयाव आं हाइस्ट जायो सासपेनसन आरो इन्जिना बरिया मात्र गारिया एसे हाफ क्लास खिन्थु सासपेनसना बेस्ट ओरैबायदि हलावलि सलाय पात्ता मोना आरोना थ' दामा खिन्थु एसे डेन्जार 170 थाइसे खमायानो थ' 170 थाइसे खमायबा बोरैबा नाङो आरोना मालायसो गारिया पारफेक्टलि perfect engine, perfect suspension, perfect braking, बहुत स्मुथ आरोना गारिया V6 ना 2022 मडेल खिन्थु खारनाया एसे खारबाय 28,000 खारबाय इयो दामनि थाखाय एसे खमायना गाहाम जागौमोन 160 फोरबाबो गाहाम जागौमोन 170 ना गुदुंखा बे 400 सीसीयालाय थ' ओंखारदो लोगोफोर नै बाइकआ न' सफैफिनबाय आरोना मा खालामनोसै थांनो गोसो गैया मोजां होनदो माने दामफोरा मोजां मिलायासै खिन्थु बाइकआ बेयो होनबाबो थांसिगोन खासे मानसिजों फिक्स जाबाय खिन्थु दिनै नङा आरोना साननि उनाव थांसिगोन दै माने मा बुंनो दा आंनि सनाया बिराद थांगोन मादो बे एसां जोङो बेरायहोबाय नाथुला पास सेला पास टावां राइड शिलंआव खैबारबा क'क्राझाराव सानथ्र' हायै गुवाहाटीयाव 100 बार जाबाय बे थांनाया हा 100 बार बारदों बिनिफ्राय आरो बगामाथि सगामाथि अल एभ्रिथिं टटेल 46,000 आं सलायबाय बहुत मेम'रि जाबाय थ' बेबायदि मेम'रि जाबा मोनसे फेमिलि मेम्बार बायदि माने न'खरनि सुबुं बायदि जाना थायो आरोना माने गोसो थोनाय गार्लफ्रेन्ड बायदि जाना थायो थ' बेनिखायनो एंगारनो बोरैबा जायो खिन्थु गोसोखौ एसे गोरा खालामबाय जे उपाय गैया कुछ पानि केले कुछ खना पाता एसे मोनसे प्लेनिं खालामनानै बेखौ आङो माबा खालामनाय जासिगोन आरो थ' ब्रेकआ नङा आं बेखौ खाथिनि जायगायावनो फानगोन जाहाथे आं मालाबा गोसोखाङोबा बेखौ नायलाय खामायनो हायो गोसोखांदोबा बेखौ नायलाय समा खालामनानै माने नायहैनो हायो आरो बेखौ गोसोखांदोबा थ' माने आंनि निउ बाइकजों सेटिसफेक्सन माने बोरैबा गैयाबा आरो नङा बिदि नङा जाया आं जि बाइक बायगोन आं बिदि सेटिसफेक्सन लानोसो बायगोन नङा होनबा निउ गारिखौ नङा होनबा थ' बेबायदि आरोना थ'
थ' लोगोफोर जियानो जाया मानो थ' बेखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै नामा ना मा बुङो एस थ' नेक्स्ट भिडिअ आं बेखौ फाननायनि देखायनोसै आरो डाइरेक्ट फाननायनि बिनिफ्राय मा होनदां नेक्स्ट भिडिअ बेखौनो देखायनोसै बुंनो बोरैबा नांदों आं नेक्स्ट भिडिअ आं बेखौ फाननाय देखायनोसै आरो बिदिनो नेक्स्ट भिडिअ आरो बाइक लायनाय आरो नेक्स्ट भिडिअ बिदिनो जालांबाय थागोन थ' बेफोर भिडिअफोरा आंनिया बहुत लेट फैगोन मानोना बेफोरखौ आङो नोंथांमोना नुनायनि 1 week सिगाङाव आं शुट खालामगासिनो मानोना आंहा दासान्दि स्ट्राइक नांना दङ थ' बेनिखायनो दासान्दि आं भिडिअ होनो हायाखै थ' नोंथांमोना नैबे भिडिअ शुट जानायनि 1 week उनावसो नोंथांमोना सिरियै नुलांगोन आरो ना थ' लोगोफोर बेराद दिनै भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय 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 लाल परी बाय बाय मेरा लाल परी मेरा नेक्स्ट आने वाला है क्या है क्या गैस द गैस गैस करो हाँ ग्रे परी नहीं आं मोनसे दिनै थानानै मोनसे माबा जालायबाय आरो बुङो ना मोनसे गोसोआ एसे सोलायदों आरो ना माने KTM Duke Adventure 250 नङा 390 ओरैबायदि फसायबाय आं बिराद मोजां आरो ना माने एडभेन्चारनि थाखाय बेस्ट आरो थ' नायनोसै मा बुङो बाजेटआबो दङ बाजेटआबो आंनिया एसे टाइट थ' नेक्स्ट लोगो मोनगोन फैखानोसैमोन बाय बाय